हेल' फ्रेन्ड्स नोंथांखौ बरायबाय आंनि चेनेलाव नैबे जाबाय गान्धी मन्दप बेयाव जों थांगोन आरो बेयाव जोङो जायगाखौ नायहैगोन आरो बेयाव इण्डियानि बयनिख्रुइबो जौसिन फिरफिला बेखौ जोङो नायनानै थांगोन नोंथांमोनाव नायनो हागोन। नोंथांमोना बै गोजौनि हाजोखौ नुदोंना? नैबे हाजोथिंनो जोङो बिथिंनो थांगोन गान्धी मन्दप बेयाव जोङो बेबायदि नायहैगोन जोङो माबायदि जायगाफोरा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायनो हागोन। बिथिङावहाय मन्दिर दोङो गैला मन्दिर दोङो बिथिंहाय नामा नैबे जों हायनाय लामाया नैबिथिं बेनिफ्राय जों दायो बिथिं गान्धी मन्दपा बे काउन्टार बै सिंजों हाबलांनांगौ बे लामाथिं अब्लानो जोङो गान्धी मन्दपखौ नुहैगोन। जों बे समाव लेट्सग' जों थांनायसै। नैबे जाबाय फिरफिला नैबेयाव फिरफिला थायो नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा बेयाव फिरफिला जिबाय दा बे समाव नोंथांमोननो फिरफिलाखौ खोन्थिनो हानाय नंला नाथाय बे समाव आं नोंथांमोननो खोन्थिदों दे नैबे फिरफिला बेयाव फिरफिला बयनिख्रुइबो जौसिन दे बियो इण्डियायाव थानाय गासै फिरफिला नैबे फिरफिलानिसै बियो गासैनिसाय जौसिन बे गुवाहाटीयाव दङ आरो बेखौनो बुङो गान्धी मन्दप। दा नोंथांमोना नुदों बेयो जाबाय फिरफिलाया थायोमोन नाथाय फिरफिला गैया दुखुनांथावनि बाथ्रा बे जाबाय गान्धीनि मुसुखा बियोखौ गायसननाया बारा गोबाव जायाखै बेखौ दायो आरो गोदानै बानायबाय थादों नैबेयाव माबा माबि टाइल्सफोर होनो हागौ उनाव फैयो उनाव अन्नानै आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो नैबे बेलाव खनसे दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान